सुक्ला सेरफां बाथौ बियाबा 25 बोसोर कमप्लिट जाबाय बिसिनि गौथुमा बिदिनो बिथांमोनहा बेवहाय रुफाथि मायथाइ फोरबो खुंदों आरो बेवहाय आंखौ हांख्राय हरदोंमोन आरो बे गेवलां मेलखौ दा बेखेवनो बिबान होनायखाय आङो बेवहाय बे हाबाफारिखौ मावफुंबाय। जायखि जायाथों मानो सुक्लाय सेरफां बियाबाव बाथौ गौथुम जोनोम जानायनि उनाव बाथौ गौथुमा जेरैबायदि हाबा मावदों बिनि गेजेरजों गासै बर' समाजानो धोरोम सिबिनाय आरो समाजखौ खुंनाय बानायनि बेलायाव जोंनि समाजनि जिथु आसार खान्थि बेफोरखौ लानानै जोबोद मोजाङै सोलिबोबाय थानो हादों आरो गोबां बेजों जोंनि समाजाव सोलायनाय फैदों मोजांनि फारसे। आरो आं सानो बेबायदिनो थांबाय थायोब्ला मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंनि समाजा आवगायलांगोन। लासै लासै धोरोमल' नङालासे धोरोमनि बेलायावनो खौसे जानानै जोंनि समाजनि गुबुन गुबुन बिथां सोलोंथाइ रांखान्थियारि आरो जोंनि समाजखान्थियारि बिथिङाव बयबो खौसे अनलायनाय बेफोरखौ आं लाबोनो हागोन होननानै आङो सानो। लाइमोनानो गुबै गासिबावबो लाइमोना जुदि मोजां सोब बाथ्राखौनो साननानै लानो हायो आरो बिनि उनाव लाइमोना जुदि बेखौ मावफुंनो लायो अब्ला जोंनि समाजाव गासैबो खामानियानो असम्भब नङा। आरो जों दिनै जेब्लाबो जोंनि इयुन जोलै बा दानि गथ' गथायनि बाथ्राफोरखौ सावरायो फरायनाय मानाय गासिबो आसलथे बे फरायफुनाय गथ' गथायनि बिमा बिफायानो लाइमोन। खारन जों 40 बोसोर बैसोसिमखौ लाइमोन होननो नागिरो आरो जोंनि गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव थांनाय फरायसा फरायसुलिनि बिमा बिफानि बैसोआ 25 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेरावनो जायो बांसिनानो। ओंखायनो बे लाइमोन बैसो ओंखायनो बे बैसोआव जुदि जोङो गावनि दायित्व बधखौ बुजिनानै हायोब्ला आरो बिनि उनाव गाव सासे बिमा हिसाबै सासे बिफा हिसाबै गावनि जोनोम होनाय गथ'खौ मा खालामगोन बे बेलायाव जिखुनु राहायैब्लाबो बियो मोनसे बेबस्था खालामनांगोन होननानै साननानै जुदि ओइ दिननिफ्राय नांस्थाबनानै जुदि मावलाङोब्ला जोंनि गथ' गथायफोरखौ सोलोंथाइनि बिथिङावबो जों साफ्रोमबो लाइमोनानो गाव गावनि फिसाखौ खालामनो हागोन। डक्टर इन्जिनियार अफिसार जों गासिबावबो बिसोरो पार्टिसिपेट खालामनो हानाय बेफ्राव कम्पिटिटिभ एग्जाम होनो हानाय बेफोरखौ दानानै लानो हायो। ओंखायनो लाइमोन सक्तियानो बयनिख्रुइबो देरसिन सक्ति आरो बे लाइमोन सक्तियानो जों लुबैनाय चेन्जखौ जोंनि समाजाव लाबोनो हायो। सुक्लाय सेरफां बाथौ गौथुमनि बे रुफाथि मायथाइ फालिथायनि सानथामनि हाबाफारि लानानै नावकाटायाव बेयाव खुंदों आरो बेयाव आं मैयाबो आलासि हिसाबै आंखौ लेंहरदोंमोन जर'खा सावरायनाय मेलाव। आं बेयावबो फैनानै गोजोनदों आरो बे सानथामनि हाबाफारियाव 25टा गामिखौ लानानै बे सुक्लाय सेरफां बाथौ गौथुमा 25 बोसोर जाबाय आरो बे 25 बोसोरसिम जे खुंबोबाय थादों बिनि थाखायनो आङो बाथौ गौथुमनि सुक्लाय सेरफांनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। आरो 25टा गामिखौ लानानै सुक्लाय सेरफां बे बाथौ गौथुमा जे जोंनि बाथौआरिफोरखौ आवगायलांनायनि थाखाय मोनसे सिमां जे धोरोमनि मोनसे सांग्रां लाबोनानै जिउआव थांना थानायनि मोनसे सिमांखौ धोरोम आरो इसोर सिबिनायनि गेजेरजोंसो जोङो जाफुंहोनो हायो। बेखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि 25टा गामिया बे 25 बोसोर जाबाय। बे 25 बोसोरजों खुंनायनि थाखाय आरो बेयाव गोबां मानसिफ्रानो दान बरनि होदों बे हाबाफारिखौ खुंनायाव। आं बिथांमोनखौबो साबायखर बावदों जाहाथे बिथांमोननि साननायाबो जाफुंदों जाय बिथांमोना गावनि थाखा फैसाखौ दान होनानै दिनै सानथामनि हाबाफारि रुफाथि मायथाइ खुंदों आरो बेखौ जाफुंसार होबाय। दा जाफुंसारनि लामायाव दा गेवलां मेल जादों। दा बिनि थाखायनो आङो जोंनि ओनसोलनि बाथौआरि सुबुंफोरखौ आङो गोजोनै आरो आंनिफ्राय मोजां हामलायनाय बावहरदों। धोरोमा मानसि फोसाबनाय मोनसे हारिमु आरो मानसिया थांना थानायाव धोरोमखौ जोंनो नांथारगौ। जोंबो राजनितिक खालामो, राजनितिकबाबो जोङो धोरोमखौ गोनांथि होननानै सानो। जाय सुबुङा धोरोमखौ गोनांथि सानो बे सुबुङासो थांना थानो गावनि सिमाङाव जि थांखि लानाय जिउआव बे थांखिखौ जाफुंसारनो हायो। बेनिखायनो आङो बिराद गोजोननाय फोरमायदों दिनै रुफाथि मायथाइयाव फैनानै दिनैहाय आङो सुक्लाय सेरफां बियाबनि बे 25 बोसोरनि रुफाथि मायथाइ इमान हाजार हाजार सुबुङा बेयाव फैनानै मेल खुंनायाव फैदों आरो जोंनि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिथाङा मेलखौ बेखेवना थांबाय आरो बेयावबो बिथाङा गोबां मोजां जोंनि समाजारि बाथ्रा धोरोमनि गेजेरजों जों थांना थानायाव
जोंनि रायजो राजानि बिबाना मा बिथाङाबो बिबुंथिनि गेजेरजों बुंदों आरो रायजो राजाया मोजाङैनो खोनासंदों। आं आसा खालामदों जे बे रुपाथि मायथाइ फालिनायनि गेजेरजों जोंनि सुक्लाय सेरफां बिजाबनि जिखिनि मावबावनो गोनां थानाय खामानि जोंना धोरोमनि थाबावनाय खामानिफोरखौ एबार बे हाबाफारिनि गेजेरजों दिसन लादों आं बेखौ आसा खालामदों। लाइमोनफोरनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जों बयबो फरायनायनि लोगोसे जोङो धोरोमखौ जोङो लांफानांगौ। मानो जोङो फरायनायनि गेजेरजों जोङो आखलखौबो जोङो दानांगौ। आखलखौ दानोबा धोरोमनि गेजेरजोंसो दानो हायो। बेनिखायनो आं बाथौआरि धोरोमारि गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे लाइमोनफ्राबो धोरोमनि सिस्टेमाव थानो हानाय मोनसे सुबिदा। थिग बेनिखाय मंगलबाराव बाथौ थानसालियाव मोनसे सेन्ट्रेलि डिसिसन दं जे मंगलबाराव आर'ज गाबनाय बयबो फैनानै बाथौ थानसालियाव आर'ज गाबनांगौ। बे मंगलबार खालि दिनै लाइमोनफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा दिनै फरायसालियाव थांनांगौ जायो, सोरबा कलेजाव थांनांगौ जायो। बेनिखायनो आङो जाहाथे धोरोमनि सिस्टेमाव जाहाथे बिसोरखौबो दोनोब्ला लाइमोनफ्राबो धोरोमनि खोथाखौ मिथिगोन आरो थांना थानायाव धोरोमा मानसिनि धोरोमखौ जे नांथारगौ बे गियानखौ लाइमोनफ्रा मिथिनो हागोन। आं बेनिखायनो बिबानगिरि बिथांमोनखौ जाहाथे जोङो माने उन्दैनिफ्रायनो जोङो जाहाथे गथ' गथायखौ जों भबिसतआ सानो जाहाथे बिसोरखौ धोरोमनि सिस्टेमाव दोननायनि मोनसे सिस्टेम बिसोरखौ लाबोनो हायोबा मोजां जागोन आं सानो।